माब्लाबा सोरबा इउटिउबाव बे भिडिअखौ नुयोब्ला शेयार दाख्लाम आंनि भिडिअखौ नुयोब्ला शेयार दाख्लाम बियो 2000 मायथाइयाव जेब्ला जुबिली जादोंमोन बेयाव खननाय आरो आं मोखिबनानै खनफुनांदोंमोन मानोना केमेरायाव मोखिबनाया हाबनानै थाबाय दा बेखौ नुयोब्ला आं जोबोद लाजियो बेनिखायनो बेखौ शेयार दाख्लाम हामबायसै दिनै बेबादि मोजां थाखोआव फैनानै सिलभार जुबिली खुंनो हानायखाय इसोरा बाखनाय जाथों जों गोबारै खेबसे प्रेज द लर्ड होननानै बे प्रग्रामखौ बेयाव फोजोबनोसै प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड थैंक यू हामबायसै बिथाङानो जाहैबाय नर्थ गान्दाबिल चार्चनि खैलामैला पास्टरेट देग्लायनि सिजन 15 नि बयज फर क्राइस्टआव फर्स्ट पोजिशनखौ मोननो हाबाय आखाइ खबना हो रायजोफोर नर्थ गान्दाबिल मण्डली फर्स्ट टाइम देग्लायहाय देरहानो हाबाय जानांगौ सेकेन्ड प्राइजखौ गथायनो थाखाय जोंनि आगुनि कनभेनरखौ आं खावलायनाय जाबाय ब्रादार मानस कारजि बिथाङानो जाहैबाय मिस सेल्सी इस्लारि बेयो मा मण्डलीनि दंगाव इस्ट दंगाव मण्डलीनि बयबो गोबारै आखाइ खबना होदो थार्ड प्राइजखौ मोननो हादों फंबाय फ्रेमलि बसुमतारी लावखुरिगुरि लावख्रिगुरि दे लावख्रिगुरिया मोननै दं खैलामैलानि साहानि नङा खोमा एकदम बलांगुरिनि सानजाहा थानाय सेकेन्ड लावख्रिगुरि आखाइ खबनानै होदो बयबो गोबारै साहासो दे बलांगुरिनि साहा बे प्राइजखौ होनो थाखाय आङो जोंनि BCYCनि सेक्रेटारिखौ खावलायहरनाय जाबाय सेक्रेटारि BCYCनि जायफ्रा फर्स्ट रानार्स आप सेकेन्ड रानार्स आप जादोंमोन बिथांमोननि थाखायबो फिसा फिसा जों मोनसे बान्थाखौ दोनदोंमोन बिथांमोना उनावहाय कालेक्ट खालामनो हासिगोन हामबायसै थैंक यू जारिमिनखौ मोनथिदों जाबाय बै 25 बोसोर आवगायबोनाय जोंनि बे रोजाबग्रा लाइमोन टीमा हानजाया माबोरै जौगाबोदों दा बेयो जोंनि थाखाय मोनसे गिदिर जारिमिन हिस्टोरिकेल इभेन्ट हिस्टोरिकेल अकेशन very great memorable we can never forget it we can never forget this event today बे जाथायखौ बे प्रग्रामखौ बे अकेशनखौ जों मालाबाबो बावनो हाया बेनि थाखाय इसोरखौ बाख्नायो आङो जोंबो गोसोखाङो आङो नर्थ गान्दाबिलनि बे रोजाबनायफ्रा माबोरै जागायबोदों नङा होमब्ला सिगां समाव बेबायदि दामग्रा गैया अस्त्रफ्रानो गैया नर्थ गान्दाबिलाव गंसेल' गिटार दङ आरावनिलाल' दं बेबो जोंनि मण्डलिफ्रा बायनो हाया अस्त्र बायनो हाया साननोबो हायाखै फैसाबो गैखायामोन लासै लासै जाबोदों जोङो थुसिखौनो ड्राम्स दामोमोन थुसिखौनो ड्राम्स दामोमोन आरावनिला मेथाइ बानायो मोनायाव मेथाइ ना बिसार दिना खाथिथासै मोसारे मुसुरबैबो बेबायदि मेथाइ आङो थुसि लादों ओमफ्राय मोनसे खुरै लादों मोनसे ओमफ्राय ग्लास लादों आरो बे मोनथाम जिनिसखौ दामो ड्राम्सआ बेनोमोन आरो ओमफ्राय ना बेबायदिनिफ्राय जों देरबोनाय बेबायदि दामगौ होननानै ड्राम्सखौ मोना आरो माहाय मोनो
दा थुसिफोरखौनो लथाफोरखौनो दामबोबाय आरो मा जोंनि the beginning of this celebration team is the very humble beginning. फिसा मोनसे जागायनायनिफ्राय सुरुनिफ्राय देरबोनाय. And this is the development today. We have seen today so big. ओरैबायदि गिदिर दिनै जौगाबोदों. इसोरा बाख्नाय जादों. जों बयजों बुंनायावब्ला इसोरा बाख्नाय जाथों. इसोरा बाख्नाय जाथों. हालेलुया. जारिमिना बेबायदि आरो. जारिमिना गासिबो उल्थां फाल्थां माबोरै जागायगोन लासिं सिं नाथाय जेब्ला देरबोगोन अब्ला जोङो गिदिर रंजानायाव हाबो. बेनिखायनो दिनै जों नुदों जोंनि बङाइगाव सार्केलनि रोजाबग्रा हान्जाया बेबायदि गिदिर मेहेरगोनां प्रग्राम बानायबाय. इसोरा नेबोबाय. जोंनि बिनि सिङाव बिनि बेकग्राउन्डआव मा दङ? इसोरा बिथांमोनखौ दैदेनबोदों. बिथांमोना जोंखौ दिनै रोजाबनानै थुलुंगा होयो. आङो गुसुङै बेखौनो बुंनो सानदों. आङो बे जुबलिखौ बुंबाय थाला. मा what the youth is. What the youth is. Who are the youth? आं बुंनो सानो जाबाय youth the liberator. Youth the liberator. जों बयबो बुंनि दे youth the liberator. youthफ्रा सख'ग्रा. youthफ्रा बायख'ग्रा. youthफ्रा बासायग्रा. नै बेबायदि खामानि मावग्रा आरो मा youthफ्रा लाइमोनफ्रा सख'ग्रा. youth the liberator. जों नुदों youthफ्रा गासिबो दं. रोजाबनो हायो, दामनो हायो, मोसानो हायो, बुज्लायनो हायो, मटर साइकेल सालायनो हायो, रायलायनो हायो, फोरोंनो हायो. मा हायै दं? मा हायै दं? Everything we can do. Everything. Whatever we will to do, we can do. We are able to do this. जों मावनो हायो आरो मा. आरो मा होनो मोनसे नेगेटिभ पजिटिभ. मोजांखौ मावनो हायो, गाज्रिखौ मावनो हायो. जोलावफ्रा सिख्लाफ्रा नङा होमब्ला? बेवहाय बाइबेला होनदों नै जोलावफ्राबो सिख्लाफ्रा गासैबो मोसानो हायो, रोजाबनो हागोन. ख्रिस्टानफ्रा रोजाबनो हायो, मोसानो हायो. बाइबेलाव जोंनो होदों जाबाय इसोरखौ बाख्नायनो हागोन. एफिसियान्स चैप्टार 5 बाव जों नुदों जाहैबाय ओइ नोंसोरो जौ फेलाबायनानै थानाङा. मेथाइसो खननांगौनो. इसोरनि मुङै मेथाइसो खननांगौ. जौ फेनानै सान हाबखाना अखानायै खोब्रा होननो नाङा जाहैबाय. मोजां normal life knowingly normally consciously जों रोजाबनांगौ. why home to home सोरनाव जानांगौ? इसोरनाव रोजाबनो हायो. आरो मा बुंदों ने 18 फोराव not to be drunk with wine wherein excess but be filled with the spirit. नै नोंसोरो जौ फेदुआ फाग्ला फाग्लि दाजा. नुबायना? जौ फेदुआ फाग्ला फाग्लि दाजा. रोजाबलाबायग्रा नङा आरो नंगौजों रोजाबनाय जिउनि. मा होनो आरोबाव speaking to yourself in psalms and hymns and spiritual song, singing and making melody in your heart to the Lord. मा होनो 19 मा होनो जाबाय मेथाइ खननाय psalms. ग्रीक गावहाय बुंदों psalms, hymns. हिब्रु आरो ग्रीकजों लोगो लानाय hymns and psalms.